सिस्टार फैदों जोंनि गिर्जायाव। गोथै परबाव फादार सिस्टार फैदों बिनानै होनो थाखाय, ब्लेसिं होनो थाखाय, जाहाथे बिसिनि थैनानै थांनाय जिउ आत्माफोरनि थाखाय बिसिनि जिउ आत्माया सोरगोआव थांनाय बायदि बिसिनि थाखाय माबायदि आरज खालामो नोंथांमोना नायलांदो। I am the resurrection and the life. Saya आंनियावहाय फोथायो आरो फोथायनानै बिसोरो थैयो, बिसोर थैब्लाबो थैखांनायफ्रा बोखांजानाय बायदि बिसोरनि जिउफ्रा सोरगो रायजोआवहाय सहैनाय बायदि बिसोरनि जिउफोरनि थाखाय बिनानै खाथि खालाम मोनगोन। बाइबेलनि थ्रुयैहाय जिसुनि रावनि थ्रुयैहाय बिजिरनानैहाय बे सानखौहाय फालिनानै दोनबाय। थारैनो गोथैफोरनि गेजेरनिफ्राय जोंनि जिउफोरनि थाखाय बिनानै होनो गोनांथि, जेखौहाय माखाबिसनि 12:30 जाय सुबुङारिफ्रा दावहाय थैनाय बिसोरनि जिउफोरनि थाखाय बिख'नानै होनो दान खालामनानैहाय जेरुसालेमावहाय बिसोरो गथायदों। आरो बिसोरनि साननायफ्रा मोजां नङामोनब्ला, बिसोरनि साननायफ्रा धोरोमिया नङामोनब्ला बेबायदि गोसो जिउहाय बिसोरो बिनानै होनाय नङामोन। थारमाने फैनायनि उनावहाय सिखारफिननाय आरो मा दङ? जिउ दङ। बेनिखायनो बे ओंथिखौ लानानै काटलिक धोरोम मण्डलीयाबो नुनो मोनो, मिथिनो मोनो जे फैनायनि उनावहाय जिउ दङ। मानो होनब्ला प्रभु जिसु ख्रिस्ट'आनो फैनायनिफ्राय सिखारफिननाय। गोसोथियैहाय बे संसार थाजासेयावहाय इसोरनि होनाय जिउखौ देहाखौ लानानै इसोरखौ समायहोनायनि बाख्नायनायनि मोजां खामानि मावनायजों फरायनायजों रायज्लायनायजों जिसुआ बाख्नाय जाथों।
जेराव नों जुग जोबथार जासे थायो आमेन जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि धर्म दिनै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि जारखौ जेरै जाबोदों हाबोदों जाथों जोंनि जानांगौ दिनै जोंनो आरो जेरै जोंबो जों दाखाखौ नागारो आरो जोंखौ आनजादाव दालां बबेखानि आंनिफ्राय जोंखौ बोखारनाय Orang majang pop naik perform jadi sen, jauh penima daun penjagaan, harus penjagaan dengan saya jisu. Maria Eseni Bima, sampai kita ke bidar dari semua. Pop naik perform jadi sen, jauh penima daun penjagaan, harus penjagaan dengan saya jisu. Maria Eseni Bima, sampai kita ke bidar dari semua. Jadi kalau mula orang kita terus sama tak nama. Ada banyak sama-sama beranteng. Di sini juga kamu perlu. Amin. Ada negara pun sesuai dengan. Ada juga keseh. नोंजों गोथाङै थाथों बिसोर मानसिनि लोरबां जानायखाय जे पाप खालामबाय बेखौ बिसोरनो नों गावनि सिमा गैयै अननाय आरो अनखांनायजों निमाहा होदो जोंनि फोरबो ख्रिस्टनि गेजेरजों आमेन जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंथार मानजिनाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि सोरखौ जेरै जाबोदों आरो बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौ दिनै जोंनो आरो जों नागार जेरै जों दाखाखौ नागारो आरो जोंखौ आनजादाव दालां बबेखानि जोंखौ बोखारनाय Naik jongkok, naik perbuan di seno, nyok ni marong penjagaan, ada penjagaan yang berbisa Yesus, dan Maria Eseni Bima, jangka bintak lagi dari semua. Jika belum mendapat orang terus samram tak namen, orang juga keseh, ipa satu jiwa. Jai Yesus. Gerja goba sister perjeng kezenai ladeng, saya siladeng. Batas beri sister per. Di sing na gerja bini karena